सामफ्रामबो सोरांबाथाय ओंख्रिनिनो सिन्था जायो आहा मा ओंख्रि जाबावनांगौथाय मैगंफोरखौनो माखौ दोनगोन माखौ संगोनसो जालायलांबाय आङो सामफ्रामबो दालि आलुखौलाय बेसे जानो फिफा ओइ फिफा ओजों फैनाय आदैयाबो बोरै दङथाय खबरबो लाहरनो मोनासै गावबो खनसेबो फन खालामथाराखै आंहाबो सोलाबथारा नै खामानिफोरानो हरनो सानब्लाबो हरनोनो मोना दाखालि फैनायनिफ्रायनो दाबो खनसेबो फन हरनायानो जायासै आंबो मारै दङ मारै गैया दा मोजां गाज्रि दा बेलासियावसो खबर लाहरसां माबी है ना ओरै फैनायसाय क्या हुआ माय स्वीटर इस रोङा गारा माखौबानो आया रोङानो जाम्बिया नोंनि हिन्दी रायलायनाया सुरानो एसेबो जाथारा आया जाम्बिया मा होनदों बियो गोदो मेट्रिकआव आङो लेटार लाखिदोंमोन हिन्दी इलेक्टिभ साबजेक्ट लानानै मा नंदों नोंलाय आंखौलाय नङा माथो आंलाय माथो मिथियालाय येनो आङो मार्कसखौ दाबो नायनो दाबो दङ दे नायबाय थाया आङो ओमफ्राय नै फिफा आं मा ओंख्रि जागोन होननानैसो लेंहरदोंमोन आङो नोंखौ ओंख्रिखौनो गोनो गोथोसो जाबाय आङो नैबे खांख्रिखलाखौसो लेमबाय थाबाय आङो माथो ओंख्रि मोनबावनो हायना बेखौनो जानांसिगोन हाथायाबो बन्द फुंनिफ्रायनो लकडाउन सोलिगासिनो दङ हाथाय बाजार गासिबो खुलि होला मोनसेबो दखानफोरखौनो बेखौनो जानांसिगोन साननैसो होमबालाय मा फिफा बेखौनो संनोसै दे बेखौनो संदो हायना माथो ओंख्रि मोनबावगोन गासिबो दखानफ्रानो बन्द ना बेदरखौबो लायनो हाला थांनो हाला फैनो हाला गिलुं गिलुंसो जाबाय बोथोरानो होमबालाय आङो खांख्रिखला आलु ओमफ्राय सयाबिन होनानै संनोसै ना गोरान एसे दङ बेखौनो बाथोन देनोसै आङो जाया होमबा इस बरिया गोथाव ना गोरान होनबाथाय आरो जेबो ओंख्रिखौ नांखाया आंनो ओंखाम गुदुंजों बेखौनो संदो ओमफ्राय नै फिफा मा सानदोंमोनथाय आङो बावलायलांबायसो दासो गोसोखांदोंमोन आङो र' गोसोखांफिननि गावनि गोसोआव फैखानाय खोथाखौनो बावगारफिनलायनाय मा मानसि जाखो बेलाय बिदिनो मालाबा बावग्रा जाबाय आं खोथाफोरखौनो सानबाय बायनानैनो हामाखौथ' एसेबां सानबाय थायो नोंलाय कभी बादाम भी खाया करो है ना नै फिफा गोसोखांबाय आङो दासो खोथाखौ बै दाख्लैहाय जोंहा लाइ मैगं लाफा मैगं गायनाय हा एसेया बेवहाय हाखौ जावग्लिनानै गोबोरखि हासारफोरखौ एसे ट्राइ होनानै माबा मैगंफोर गायजागौमोन नामा फिफा मैगंआलाय माथो बारियाव मेरलाखा माहा मेरला मैगं नुखो नोंलाय बे बैसाङाव गायनायफोरा जोगोनार खुमब्राफोरसो दा आं सानदों मा सबाइ बिमाफोर एसे गायनानै आरो दैज्लां बोथोरनि मा मैगं दङ बेफोरखौनो एसे गायनानै जाखिनि मोनजायो बेजोंनोथ' लकडाउननि समावहाय सोलिसा बायनो हागोन ना ओमफ्राय नै फिफा थासुमलिबो गायनांगौमोन देनां गोजां बोथोराव जानो बै आयंमोननिफ्राय मैया लाबोफादोंमोन आइया दालाय मोनथाम बेखौनो दानस' गायनांगौमोन जायो दे दा बेलासियाव गायगोन आङो मामियालाय आइया बाला फुथुगासिनो दङमोन दे होमबालाय नों संबाय थादोंना हायना आं एसे निउस नायनि मा जागासिनो दङ दे जागोन मा बोथोर जाखो बेलाय गिलु बालुनो गथ' गथायनि फरायनाय लिरनायफोरासो गाज्रि जालांजोबसिगोन गुस्थियाव गोजा गाबनि लिपस्टिक फुननायजों मेगनाव काजल फुननायजों आरो खोमायाव खेरा गाननायजों मासि मोजां नुदोंमोन मासि समायदोंमोन दाखालि हाबायाव गानबोनाय बै गस्लाजों गोसोआव बारे जाखांफैबाय थायोलै हेलिना नों आंखौबा फसायगोन ना फसाया आंनि प्रपज होनायखौबा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा मैयाथ' आं मेसेज खालामखांबायमोन बेजों फन हरगोन आं होनदोंमोन आङो हरनोसै नामा दानो हरनाय नायनि र' रायलायगोन ना रायलाया रिं थांदों र' रिं रागासो जोंखो ना माखोथाय फन हरनायनि माथो हमाबो र' खनसे हरनाय नायबावनि हमगोन ना हमा मामि ओइ मा फन फैदों सोरनिबा फना हरगासिनो सोरबा हरदोंथाय मा ओइ मा अबाव थाङोथाय बे गथ'आ न'आवनो थाया सोरथाय हेल' हमबाय हेल' सोर बुंदों हेलिना आंसो लिंसार सोर लिंसारमोनलाय अबेनि माथो सिनायासैब्रा आंखौलाय आंसो लिंसार सोर लिंसार अबेनि आंथ' बेखौ दाखालि नोंनो खोन्थाखाबायमोन ना आं अबेनि होननानै सरि रं नाम्बार नोङो गोलोद नाम्बाराव फन हरफ्लांबाय नङा गलत नाम्बाराव फन
खालामाखै आङो आं एकदम राइट नाम्बारावनो फन खालामदों आं लिंसार आंखौ मानो सिनायासै नोङो दाखालि गुमै गौतमनि हाबायाव लोगो मोननाया अ सिनायबाय आङो नोंखौ सिनायबाय आं बै नों थेफ्राफ्राया नङामोनब्ला है माबा थेफ्राफ्रासो होनलायलांबाय आंखौ एसां गोजौ मानसिखौनो नंगौना नङा जाखो बियो हेलिना हेलिना नोङो दानो बावगारबायबो आंखौ आं थेफ्राफ्रा नङाथ' आं गोजौसो अ आच्छा गोजौसोमोन ना आंबो बावगारनासो दङ नोङो गोजौसोमोन ना औ ओमफ्राय मा खबर मोजाङैनो दङ दा औ गासिबो मोजाङैनो दंजोबो नोंसिनालाय गासिबो मोजाङै दंजोबो ना आदै मादैमोनहा दङ गासिबो मोजाङैनो दंजोबो आइयाबो मोजाङैनो दङ आरो बाबायाबो मोजाङैनो दंजोबो ओमफ्राय नोङो मानोबा फन खालामदोंमोनथाय आं बावगारबाय दानो बावगारबायबो नोङो आंनिया नोंनो मेसेजाव खोन्थाहरदोंमोन ना आं गाबोन फन खालामगोन होननानै नोङो फ्रिबा आरोना अफकर्स आं फ्रिनि दङ आं फ्रिखा दे बुंनायसाय मा खोथामोन खोथाया जाहैबाय नङालै आं ओरैनोसो हरदों आङो मा खालामगासिनो दङ ओरैनो गोसोखांना हरदों आं जास्ट ओरैनो टाइम पास दानिया टाइम पासबो फन खालामनो रोंगौलायगौ नामा नोङो टाइम पास माने ओरैनो हरदों आरोना मा खालामबाय थागोन होननानै ओमफ्राय दे बुंनायसाय नोङो आंखौ मिस खालामो ना मा गावनो बुंग्रोखाबाय आंखौ येस आं नोंखौ थारैनो मिस खालाममारो नांमारबाय दा लिंसारनि जेयाव हेल' खोनादोंना आं मा सोंदों नोङो आंखौ मिस खालामो ना येस आं नोंखौ सानफ्रोमबो मिस खालामबाय थायो आं नोंखौ सानसे मिस खालामालाबानो थानो हाया आरोबाव बुंदो आं नोंखौ सानसे मिस खालामालाबानो थानो हाया आङो सानफ्रामबो नोंखौ गोसोखांबाय थायो जानायावबो उन्दुनायावबो जेरावखि थाया मानो नोंखौल' गोसोखाङो आङो हेलिना मामा सोरनि फन फैदो हेल' थैदो दाना बिमासो हमदो सोरनि फन मामा नों एक सेकेन्ड स्ट्रेट थाथ'लाय बेथ' आंखौ लागावखासिगोन दा फनखौ दानहरसां सोरमोन बे सेंग्राया सोरमोन सोर मामा सोर फन खालामदों आं नोंखौ दहाय सोंगासिनो दङ सोर बे होननानै नोङो मानो बेफोरबायदि फांफुं सेंग्राफोरजों रायलायबाय थायो आरे मामा नामखौथ' खोन्था सोर फन खालामनायमोन होमबासो आं खोन्थानो हागोन ना सोर बे मानसिया दाखालि गौतमनि हाबायाव लोगो मोनदोंनो माथो सोरबा लिंसार नामनो बेसो मामा बेयो ना आब' दुम्फा फिसायनि बिनानावनि बिबोनां जायोनो जेखियानो जाया मानो बेबायदि फांफुं सेंग्राफोरजों नोङो दा रायलायखा नङाब्ला मबाइलखौ मोननाय नङाबो आंथ' रायलायखायाखैना मामा बेयो दिनैसो फन खालामदोंमोन नोंखौ दिनै लास्ट वार्निं होबावबाय आङो बेफोरबायदि फांफुं सेंग्राफोर इडुकेसन गैयि सेंग्राफोरजों मालाबाबो दा रायलायखा जागोन मामा जागोन नङा बिगुरा बेदलाबगोन बेखौ मिथिना लाखा नोङो फरायनो होदों लिरनो होदों मोजाङै फराय लिर जानला मानलाबा खिन्थु हाराया बायस'जोबगोन माबा बुंहरखो मा होनहरखोबा आंहासो दोखो रायजाबाय ओरैनोबा जोंना मामाया जि रागा खराथार लिंसारखौ फन दा खालाम होननानै मेसेज हरनोसै आं र' आरो मालाबा आइया हमनो मोनफ्लांबायबा आंहासो बुंजालायगोन मा मेसेज जाखो बेलाय लिंसार आइया आंखौ जा रायदों नोंबा मा बुंहरदोंमोन आंनाव फन खालामनो नांला दे नङाब्ला माब्लाबा आइया हमनो मोनफ्लांबायोब्ला आरो रायजाबावगोन आं सरि बेनो नामा नोंनि आंखौ लोगो मोनहोनाया बेनो नामा फार्स्ट फन खालामनायावनो डाइरेक्ट ब्रेकआप खामाथो बेनो जाबाय मिलायहोनाया आंनि थाखाय नोङो रायजाबाय सना नाथाय आंबो गारा आं नोंखौनो मोजां मोनो आं नोंखौनो लानो गोसो दङ बिखा गेजेराव गोदोर आखिनानै दोननाय नोंनि सावगारि आरो नोंनि मुंखौ लिरनानै दोननायखौ आं माबोरै बोखारफिननो हानो आं हानाय नङा जेखियानो जाया मानो
नोंनि नोमाखौ आं फरायगोन आरो नोंखौ आंनि खालामना लागोन बे आंनि चेलेन्ज हेलिनाखौ आंनिफ्राय मालाबाबो गोजान खालामनो हाया बिनि बिमाया दाउआ बिदै दैनो नागिरदों अबावबासो दैहैबाय खोमा गग्रायावनो हाबा ना फुल फाख्रि ना आद्रा जाफैदो ना फैदा आयै हाबबाय दाउआ अहा हाबदो फैयानो लेंहरबाबो बिफाङाव थाग्राखायनो गियोसो ना मायोसोथाय मानसिफोर लेंहरबा आबै हाथरखि आबै दा हाबफैसिगोन खोमा आयै दाउआ दसे नेथ'बानो जाबाय नै बिसोरनो जा डिस्टार्बथार दैनो फैबाथाय खेबबाय थायो बिहामजो मा आयै साहा खाबनै फुदुंहैथां स्रां मोनथोंसै एसे जागोन आयै र' आं फुदुंहैगासिनो दसे नेथ'